ना मुआ थांदो दोङो बा नेरसोना मुरुना दोङो होमबा फाजानाव उनाव बुंबाय बे उथिबा नों मा खालामदोंमोन मबाइलाव ओरैनानै माबादो नों अखार गानि जोमै ओरैना बुंबाय नाहाय आरो बे थांबाय ओमफ्राय आरो गान्धीबारिनिफ्राय दोनबुगोन होनना बुंबाय दोनफुजिया बे गथियाखौ थांबाय बाबा ओइ मा गामिनिमोन बरखाता सकआव लांबाय लांनानै बे मबाइलखौ बेयाव गालांबाय डाइरेक्ट आरो तामुलपुराव लांबाय बिसोरथ' बै गान्धीबारियावनो लांगोन होननानै जों नुगोन होनना बुङो बिसोर सलब खाथिना लाना थाङो थाङै थाङै तामुलपुरावसो इसानो जाबाय आरो माने बे माबानिफ्राय मबाइलनिफ्राय माबा मोनसे लिरफ्रांबाय भुलाव थांबाय बे गोदो हमना लांबाय बिसोरथ' इमान हराव फैनाङामोन ना सानाव फैनांगोन दिनैनो इसोर हगारनांगोन जों दुखिया मानसि दिनै गैया दिनै हाजिरा मावनानै बायलाबो जायो इसोरथ' बाय नायफिनहरनांगोन ना हमनायाथ' जायाना औ रावबो थांजायो बिफाया थांदो आरो सानैबो फिसा खानै थांनानै अरायखौ दोनबोदों बेनिखायनो फुङाव रायजोफोरा थांनो लिंनानै हरफिनदों दिनै थांदो इजा क'क्राझाराव क'क्राझाराव लांदों मैया हरावनो फन हरदों फिसारा पुलिसा हमनानै लाना फैबाय होननानै जों मिथिनानै मोनदों बेयाव नों मा बुंनो माने रबिबारनि 19 तारिखनि हराव रबिबार खालि हरनि 12टायाव पुलिसा थांदो ओमफ्राय नेरसोन नार्जारि लानि न'आव मुबे होनना सोंनायनि उनाव आरो जों उथिबोबाय न' सिंनिफ्राय उथिबोनायाव बुंबाय नोङो मबाइलाव मा हेंगारनाय होननानै ओमफ्राय आरो बुंबाय आरो आंथ' जेबो ओरैनो मानसिफोरा माबा शेयार खालामनायखाय फेसबुक नायै नुफ्लांबाय आंबो नुफ्लांनानै आरो इदिनो शेयार खालामफ्लांबाय होनना बुंदो आरो बुंनानै गान्धीबारि पुलिसफोरा बुंबाय ओंखार नोङो गान्धीबारिनि थानायाव थांनांगोन होनना बुंबाय ओमफ्राय जोंबो सोंबाय मानि थाखाय मा दायनि थाखाय होननानै फेसबुकाव इदि हेंगारदोनो होननानै शेयार खालामदोनो इयो होननानै ओमफ्राय बिदिनो ओंखार होनबाय ओमफ्राय जोंहा हौवायाबो आरो ओंखारना बुंबाय आरो दानो दोनफैफिनगोन जोङो इदिनो मबाइलाव नायगोन गोदोर अफिसाराव रायज्लायहरनानै मबाइलखौ दानगोन माबा खालामदोंमोन होननानै बुंनानै गान्धीबारि थानायाव लाङालासिनो बरखाता सि अफिसाव लांबाय इयाव आरो रायज्लायना मबाइलखौ लाखिनानै तामुलपुर थानायाव हेंगार हरबाय आंनि हौवायाथ' एख दाय साय गैया दाख्लैबावैसो खामानि मावना फैदोंमोन दा अक्ट'बराव थांथारनो गोनांथारमोन गुजरातआव ओमफ्राय दा बहा दङ मियाथ' तामुलपुरनिफ्राय माबायाव मुसलपुराव लांगोन होनदोंमोन मुसलपुराव लाङालासिनो क'क्राझाराव लांबाय होननाय खोनादो नोंनि हौवानि सायाव गनायखो आंनि हौवाया जेबो दाय गैया आसाम सरकार BTC सरकार पुलिस
दाय गैया मा गैया हमना लांदो हेंगारनांगो दा देवबारखालि हराव खै थारिखमोन बेखौ मिथिस्लाबाखै दिसन जों थांनानै उखा मुखा नेरसोन नार्जारिनि न'आ बेनो ना होनना सोंनानै उखा मुखा फोजानानै बिसोरो लाबोदों लाबोनानै आरो गान्धिबारिहालागै लांनानै एगार हरफिनगोन ओरै होनना बुंदोंमोन ओमफ्राय डाइरेक्ट गान्धिबारियाव लाबा हलानो डाइरेक्ट तामुलपुराव ओइ बरखाताव मा बुङो बेखौ एसडिएफआवनो मा बुङो बेयाव लानानै मा रायलायखो बिसोरो न' सिङाव रायलायनानै ओमफ्राय दिहुननानै लाबोफिननानै डाइरेक्ट तामुलपुराव माबायाव थानायाव दोनफैदो थानायाव दोनफैनानै ओमफ्राय आंखौ लानानै न'आव दोनहैफिनदो मा दायनि थाखाय हमदों होनदों दा मा दायनि माने आं एसेबो मिथिस्लाबा बे मबाइलाव माबा माबि एगारदोंनो फेसबुकआव दा बेयाव माबाफोर सेयारफोर खालामफ्रांगोन ना माखो आं बेखौ इसेबां मिथिस्लाबा आंबो बेंग्रा मानसि दा मा होननानै बुंगोन नोंथांनि फिसालाया सोरदोबा उग्रपन्थिजों लिंक दंमोन नामा दा आंनि फिसालाया उग्रपन्थिजों लिंकबो गैया बे बाहेरायावसो थायोमोन बारा दिन जायाखै 4 माससो जाबाय जों फैनाया दा बे फेसबुकफ्राव मा नुखो मा माखो गरमनि माबा बन्द'नि खौरां मोननानै फेसबुकआव नायनानैसो बेफोरबायदि हरनानैसो जाखोना माखो बेखौ जों मिथिस्लाबा आरो बेखिनियानो बाथ्राया दा ओमफ्राय बेखौ गनायनि थाखाय बख'नायनि थाखाय नोंथांमोना सोरबा दल संगठनजों सावरायदों नामा दा बेखौ सख'नो थाखाय जोङो उकिल खासि हमदोंमोन दा आरो जोंनि बे आबसुफोरनोबो बाय बांला जनायदोंमोन बिसोरो हेल्पआप होयोना होआ जों बेफोरखौबो लोगो हमनो सानदोंमोन आरो दा मा जायो जों दा क'क्राझारहालागै थांनो नागिरदों दा क'क्राझाराव बोरै जायो जों थानाहालागै थांनानै रायज्लायनो सानदोंमोन क'क्राझार थानायाव लानानै थांबाय नामा बेखौ माला लांखो बे क'क्राझाराव लांनाय जाबाय मैया 2टा ना 2:30टायाव लाना थांदो बिनिफ्रायथ' बिसोरो सिगां बुंदोंमोन मा मुसलपुराव दोनगोन होननायखाय आरो जोंबो बेखौ डाइरेक्ट थिखांना लांबाय मुसलपुराव लांगोन होननानै जोंबो आरो एरारि जालायनोसै रावबो गैला नालाय ओमफ्राय उनाव खोनाबाय मा जोङो डाइरेक्ट क'क्राझाराव लांबाय होननानै खोनादों आरो जोङो